फाइनालाव सिगाङाव बेसे बायदों ना बर'सो खिन्थु नै बुंनो थांबा दायो। वाव, आङो दाहाय थांगासिनो खालामबाय थांसै आरोना। बिथांमोना माने मोसानायखौ एसे रायलायनो आबैजों रायलायनो आङो। खुलुमबाय। खुलुमबाय। मानसिफ्रा माने बेखौ ड्रेस गाननाय मा गाननाय बोरैबा नैबे मानसिया जाहैबाय ना, मानसिखौ बोरैबा नुदों जानांगौ ना, खिन्थु मानसिया बे रियेलि माने मिसिं नङा। आं रायलायसै। खुलुमबाय आबै, नोंना माने ड्रेसा बिदि जाखो? आंना ड्रेसा बेनो जाहैबाय, माने आं दा सामगुरिया बायदि जाना दं आरो। औ। आंनाव राव गैया। राव गैया? आं बर' रावजों रायलायो। बर' रावजों। बे जाहैबाय रेल बर' दै। मा नोंसोर गामि मा गामि? आंनि गामिया खुंगुरपुर। खुंगुरपुर। नोंसोर सानैसो रायलायजोबसै खुंगुरपुराव? औ। खुंगुरपुराव। औ, खुंगुरपुराव आंना गामिया। नों माने मिसिं गामियाव मानो थांनो गोनां जाखो? आंना बिदिनो बिदा फंबाय गावबा गाव जायगायाव थाखायो, जेराव थाखायो। जोंनि बर' हारिया हाजोखौ थाखाग्राखा, हाजोखौ हाग्राखौ मोजां मोनो नालाय हाग्रा गुदियाव थानांगौ जाहैबाय। नोंसोर गामियाव बर'फोरखौ न'बेसे दङ? बर' गामिया जोंना न'खरा नब्रैसो दं आरो। न'ब्रैसो। होमबा माने मिसिंनि माखासे नेमफोरखौ सोलियो आरो ना? मिसिं, हारसा, बर' गासैबो सोलिजोबो आंना, हिन्दीबो सोलियो। ओमफ्राय नोंहा माखौ सिबियो न'आवहाय? आंना धोरोमा बेनो, गासैजोंबो सोलिजोबो आरो। न'आव माखौ सिबियो ओरैनो? आंना आइ आफाखौनो सोलियो। आइ आफा माने? आइ आफा माने? आफाखौनो बोराइ बाथौ। इसोर होननानै आंना खुलुमो आरो। बोराइ बाथौ नै बेना माने फिसोनदाबाय दं नै। ओमफ्राय आबैना ओरैनो हमना ला फिसालाफोर साबेसे, फिसाजोफोर साबेसे? आंनिया फिसाजोफ्रा सानैमोन। औ। आरो सानैनि सासेयाथ' गैला, मा खालामबावनो, बिजामादैबो गैला, फिसा हिनजावबो गैला। फारसेथिं फिसाला सानै दं। फिसाला सानैनि फिसाला गेदेरा गगामुगाव थायो। औ। बिहामजोआ साख्रि मावो। औ, आरो फिसाला उन्दैयावथ' साख्रि मावो। ओरैनो खै बोसोर जाखो थांनाया? खै बोसोर जाखो थानाया? खै बोसोर जाखो ओजों थानाया? खै बोसोर जाखो? आं बेयाव रायजो जानाया हाबा जानाय जाजेननायनिफ्रायनो होननानै बुंबाबो गोरोन्थि नङा। ओरै खै बोसोर जाखो? दिनै आंनि हाबा जानाया जाबाय 30 बोसोरसो। 30 बोसोरसो ना? बारबायसो। ओमफ्राय माने बे गामिखौ गारना फैनो गोसो जायाना? जाला, बेनो आंनि अरिजिनेल गामि। अरिजिनेल गामि बेनो जाहैबाय। बे आरोखि। दे मोसादो दा, दे जाबाय दे। नै मानसिया नुबाय ना? मानसिया जेरावनो जे समाजजों थायो बे समाजजों गोरोबना थानाया बे आंनि कर्तब्य। औ, गोजोननाय थाबाय। मानसिया मानसिखा, हौवा हिनजाव जेरावबो जिबन मोनसेयाव सोबजोंबो एखे समाज एखे साननानै गोरोबना थानांगौ आरोना। आंनि औ, ठीक আছে, गोजोननाय थाबाय दे। आङो माने रायलायबाय, माबा सानसेनि उनाव आङो मालाबा माने थांगोन आरोना बिथांमोननियावहाय, माने आं भिडिअ लानो थांगोन। बिथांमोना माने मा जाहोननि थाखाय गामिखौ गारना फैखो बेनि सोमोन्दै एसे आं मिथिगोन आरोखि। ठीक আছে लोगोफोर, दायो थांफाबाय थादो। नै आंनाव माने एसे खुमब्रा मोसाबाय दङ। दायो माने बै जाय मानसिनाव फैदोंना बे मानसिखौ न'निफ्राय बोखारनानै लांसिन आरोखि ओजोंहाय। एबारे दायो बेयाव माने जाय मानसिया फार्स्टखौ बेखौ लांजेनबायना, एबार बे जाखांनायनि उनाव लोंखांनायनि उनावसो गासिबो जासिगोन। नै सारि राउन्ड जिरायबाय आरोना, खिन्थु माने बाहेरायावबो दङ, बाहेरखौ आं लानोबो हायाबो जानो हागौ। मोसाखांनानै दायो नै ओरैजाय जोङो आंनो बैयाव भाग मोनसे होबाय। नै बे आंनि नुदोंना, नै बे जाहैबाय आंनि भाग। ओमफ्राय ओरैजाय नै गासैबो मोसाखावरिफ्रा जाजोबसिगोन आरोखि। ओरैजाय नै बिदि लांसिगोन, माने मोसानो लांसिगोन जाहैबाय ओरैजाय। राजा रानि बे दुब लानाया राजा रानि जाहैबाय। बे जाहैबाय बिसोरनि न'आ, न'निफ्राय ओंखारना दायो लांसिगोन आरोखि। बिदि नै बिदि। हाय जानानै बर'सो आङो माने बिसोरखौ बे इनावनो दोनथ'नोसै नङा होमबा बिसोर दा थांसिन माने मोनसे गामियावहाय आङो दायो मोनसे गामियावहाय एटेक खालामबावनोसै ঠিক আছে लोगोफोर ना बे जाहैबाय माने खुंगुरगावनि गामिनिफ्राय माने बथाखाना गामिनिफ्राय लाना थांसिन आरो खुंगुरगावनि माने न হয় নেকি আকৌ বোলে গাঁৱটো ইয়াৰে আছে বুলি কৈছে आচ্ছা आচ্ছা नैबे जाहैबाय जा आबौआ बेबो जाहैबाय बोराय दहाय जा हिनजावजों रायलायदोंमोन ना बेबो जाहैबाय बिनि हिनजाव हौवाया आरो बे मास्टार बाबो फ्राय मानसिया माने जोंनि जायगानि मानसिफ्रा सिनायखायो जानांगौ खोमा आङो दा बेखौनो खिन्थिबाय आरोना नोंथांमोननोहाय नैरोजाय इसोरो माने बाइकजों फैदों नालाय ओमफ्राय नैरोजायहाय आं एसे खिन्थिनो र' बिथांमोना माने गोजानखाय माने ट्रेक्टरजों फैदों नै ओरैजाय ट्रेक्टराव गाखोजोब्बाय आरोखि दायो माने बिसिना गोजान जायो खमसे खम আপোনালোকৰ ইয়াৰ পৰা কিমান দূৰ হ'ব 2 কিলোমিটাर 2 किलोमिटार बिदि आरोना ओमफ्राय माने ट्रेक्टरजों लाना फैनाय जाहैबाय नै जाय माने ट्रेक्टराव फैनानै बिथांमोना बेखौ लांफैबाय राजा रानिखौहाय लानानै दायो माने मोसानाय थांसिगोन आरोखि नै थाब लाबोलायनोसै मिनिटफोरखौ खिन्थिबाय आरोना नायनानै माबायदि मोनखो आंथ' मिथिला दायो आङो दायो मोनसे जायगायाव थांबावनोसै बे जाहैबाय माने खुंगुर गामियाव थांसिगोन आं जाय जायगायाव दङ बेनिफ्राय माने खमसे खम 4 किलोमिटार बा 5 किलोमिटार गोजानाव जागोन आरोखि आङो दायो माने जाय जायगायाव फैदोंमोन बेखौ आङो नोंथांमोननो खिन्थिनोसै नङा होमबा नोंथांमोना आयो आंजोंहाय थांफाबाय थादो बे जाहैबाय खुंगुर गामिनिमोन आं ओमफ्राय दायो बथाखाना गामियाव थांसिगोन बथाखानानि गामियासो आंखौ लेंहरदोंमोन नालाय बेयाव माने बथाखाना गामिनिफ्राय खुंगुरगाव गामियाव लांफैदोंमोन आरोखि ना माने बिनिफ्राय गोजान जायो खमसे खम 5 किलोमिटारनि खाथियाव जागोन होननानै आं सानो आरोखि ओमफ्राय दायो आङो नैबे बथाखाना गामियावनो बिथांमोना आंखौ माने इनभाइट खालामदोंमोन नालाय लेंहरदोंमोन नालाय बिथांमोननिखौ आङो दायो फारसेनिफ्राय फारि फारि खिन्थिफिनसै माने नेमफ्राथ' एखे जागोन बेबायदिनो माने न'सेनिफ्राय बिसोरो माने राजहुवा जायगानिफ्राय आंखौ माने जाय मानसिखौ राजा रानि खालामना लायगोन ना बिसोरनि न'आव थांनानै जोङो बेयाव थांसिगोन आरोखि जों दायो थांसै नोंथांमोना आंजों थांफाबाय थादोलाय आङो बाइकखौ दोनदोंमोन नै गथ'फ्रा माने सेल्फि लाबाय दङ नै बिसोरनि मा जायो আপোনাৰ কি হয় এইটো কোনটো এতিয়া যে আমি ইয়াত সোমাইছো বৰডেকাটো আমাৰ বৰডেকা जोंनिबा जाहैबाय माने गावनि बेवाइ जायो आरोखि कमलाकान्त এতিয়া আমাৰ গাঁও যাম ন আমাৰ গাঁৱত এতিয়া যাম আৰু এতিয়া আমাৰ গাঁও যাম বলো চলো কমলাকান্তক বিদায় দিলো আমি এতিয়া ইফালে গৈছে আৰু এতিয়া আমি বটাখোনালৈকে যাম আমাৰ নিজৰ গাঁৱলৈকে।